खुलुमबाय नमस्कार धोननि बिगोमा श्री श्री बिमा लक्ष्मी देवीनि दिनै गोजोन लक्ष्मी फुजा बे गोजोन बुब्लियाव आं इउपिपिएल हान्जानि मिडिया सेलनि नेहाथा जानानै बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफोरजों लोगोसे आसाम रायजोनि रायजो राजाफोरनिसिम लक्ष्मी फुजानि गोजोन आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। मिजिं खालामदों बिमा लक्ष्मी देवीया धोननि बिगोमा जानानै बिटिआर हालामनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गोजोन नखर दैदेननाय गोजोन संसार दैदेननायाव जाहाथे बिमा लक्ष्मी देवीया साफ्रोमनिसिमबो बोर सारस्रिहरो बेनि थाखाय बिमा लक्ष्मी देवीसिम गोजोन आरज गाबहरनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जाहाथे बड'लेण्ड हालामा जेरैबो बिथिङाव दावगासारनो हाथों आरो सुबुं माहारिनि गोजोन हाबाफारि मावफुंनायाव जेब्लाबो जाफुंसार जानो हाथों बेनि थाखाय बिमा लक्ष्मी देवीनिसिम आरो आफा बोराइ बाथौनिसिम गोजोन आरज गाबनायजों लोगोसे फिन खेबसेबाव गोथार लक्ष्मी फुजानि बयनिसिमबो गोजोन आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। गोजोन्थों, धन्यबाद।